हाय हेल' नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एच एस स्टुडिअ इउटुब चेनेलाव बरायना लाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों गोदान आपडेट। बेनो जाहैबाय लोगोफोर आसाम पुलिसनि निउ भेकेन्सि। लोगोफोर आगोलाव 5563 निमोन, नाथाय बेयो बारायगोन नामा माखासे केन्डिडेटफोरनाव सोंलु जागासिनो दङ। माखासे दाख्लै प्रमोशननि आपडेट होदोंमोन 28,813 ABUB कमान्ड' भेकेन्सि बारायगोन नामा, बेफोरो माखासे माने केन्डिडेट दाख्लै जितु होदोंमोन आसाम पुलिसाव मोनसे प्रसेस सोलियो लोगोफोर। जायफोर केन्डिडेटआ कनस्टेबलाव मावना दंमोन बेफोरनि थाखाय मोनसे चान्सेस थायो प्रमोशननि। जायफोरा HS पास बिसोरो हेड कनस्टेबलाव फैनो हायो, आरो जायफोर डिग्री पास बेफोरो ASI आव थांनो हायो। बेफोरबायदिनो लोगोफोर GPSC जोंनि आसाम पुलिसनि DGP बिथाङा माखासे मैया मोनसे आपडेट होदों। बेनि सायाव जोङो सावरायगोन लोगोफोर। फै बिदिब्ला जोङो नायदोनि लोगोफोर बेफोरबायदि आपडेट होदों। बेयाव माखासे भेकेन्सिफ्रा खालि थालांदों। 40% आल' बेहाय कमप्लिटेड जादों, आरो माखासेया आद्रा थाबावनायखौ नै फैबाय थानाय जे आसाम पुलिस ABUB नि बेहाय बारायनानै होनो हागौ। आगोलावनो बुंखादोंमोन 5563 मोनसे टेन्टेटिभसो, बियो बारायनो हागौ होननानै, नाथाय बियो थारैनो बारायमारनायनि चान्सेस थाहैबाय। गल्डेन चान्स लोगोफोर। एडमिटआबो होथारसिगोन जोंहा डिसेम्बर लास्टहालागै होनो हागौ, लास्ट उइकहालागै। बेनिफ्राय जानुवारियाव इन्टारभिउ जानायनि चान्सेसा दङ। इलेक्सनाबो फैथारगौ, बेनिफ्रायनो नोंथांमोना मार्चआव एपइन्टमेन्ट लेटार मोननायनि चान्सआ दङ। बेनिखायनो स्ट्रिक्टलि गोब्राबै नोंथांमोननि प्रेक्टिसखौ खालामबाय था गोब्राबै। जोङो वेबसाइटआव थांना नायहैनि दा वेबसाइटआव माबाफोर आपडेट दङ नामा लोगोफोर। फै बिदिबा जों नायहैनि वेबसाइट। लोगोफोर जों दा आसाम पुलिसनि वेबसाइटआव फैदों। बेहाय जेबो एडमिटनि जेबो आपडेट गैथ'वा, नाथाय होनायनि चान्सेसा दङ थाबैनो। नोंथांमोना प्रेक्टिसखौ गोबारै खालाम लोगोफोर। पस्टआ बारायगोन गोबां। XNDB-नियाबो बारायनायनि चान्सेस दङ। 2%ल' होना दोनदों, नाथाय 2%निब्लाबो भेकेन्सिया बारायोब्ला पस्टआ बारायगोन। बेनिखायनो खस्थ' खालाम। जाखिनि खस्थ' खालामबाय सान्दुं अखा नोंथांमोना बे खस्थ'नि फिथाइखौ मोननो थाखाय गोब्राबै जुजि। आसा खालामो फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना बे आसाम पुलिसनि इन्टारभिउआव मोजाङै मोजां इन्टारभिउ होनानै साख्रिखौ मोनो। नाथाय गोबाङानो डाउट दं, मानो होनोब्ला काटअफआ हाइट थांगोन। काटअफखौ गिनानै माखासे सोरबाया प्रेक्टिस खालामाखै, सोरबा खालामदोंब्लाबो गोनो गोथोआव दङ। नाथाय जेबो गिनो नाङा, काटअफआ खम थांगोन लोगोफोर। पस्टआ बारायोब्ला काटअफआ खम जायो। बेनिखायनो नोंथांमोना प्रेक्टिसखौ दोनथ'नो नाङा, खालामबाय था। एडमिटआ होयोब्ला जाहाथे नोंथांमोना मोजाङै मोजां इन्टारभिउखौ होनानै पास खालामनो हायो लोगोफोर। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों, खुलुमबाय लोगोफोर।